Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गसाइनि अननायाव मोजाङैनो दङ। नै दा अखा फ्रि फ्रि हागासिनो, बेनि थाखायनो भिडिअआव भइसखौ बारा खोनाहैगोन ना खोनाहैला आं मिथिला। अब्लाबो आङो दाख्लि जे आं 1 जुलाइआव कभिडनि भेक्सिन लाखांबाय, ओमफ्राय बे भेक्सिनखौ लाखांनानै आङो माबायदि जानाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै एसे फिसा भिडिअ बानायनो होननानै बे भिडिअखौ लानाय जाबाय आरो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। होनब्ला आङो भिडिअखौ जागायजेननोसै। दाख्लि 1 जुलाइ 2021 आव आङो कभिडनि भेक्सिनखौ लाखांबाय लोगोफोर। खिथानोसै आं मा जानाय। लोगोफोर, कभिड भेक्सिन लायोब्ला उन्दै समाव टिटि थुनायाव जेरै उन्दैफोरा लोमजायो बेबायदिनो लोमजायो। भेक्सिनखौथ' जोंनि गामियाव थुवाखै जाहैबाय, दुलिगाव हस्पिटालावसो थुदों। ओमफ्राय दुलिगाव हस्पिटालाव जोङो न'निफ्राय 11सोआव साइकेल लानानै थांबाय। ओमफ्रायसो लादों आरो लामायाव 20 मिनिटसोनि उनाव जों हजोंहाय सहैबाय। सहैनानै नायबाय बिराद मानसि भिर। बे बिराद मानसिफोरनि गेजेरावबाबो जोङो नेयै नेनानै बिदिनो 1 बाजिसोआव जोङो थुजानो मोनबाय आरो। आं आरो आब' जों सानैजों थांदोंमोन। सानैबो जोङो आंखौ फार्स्ट थुबाय। 1थासोआव थुखांनानै जोंखौ बिदिनो आधा घन्टासो सिङावनो जिरायनो होबाय आरो। बो बारा जेबो मोनाखैमोन। जेब्ला दसे थायो बिदिनो 5-10 मिनिटसो उनाव आरो बे आखाइया नैबेयाव थुदों नालाय, बेयाव दा गिलिर मोनबाय आरो। आंथ' मालाबाबो बिजि थुजाफेराखै, मोनथिया आङो आखाइयाव माबायदि मोनो। ओमफ्राय आं सोंबाय आब'नियाव, माबायदि मोनखो बिदि होननानै सोंबाय आङो। ओमफ्राय बिजि थुजाबालाय बिदिया मोनखायो, गिलिर मोनखायो बिदि होनबाय आरो बिहा। ओमफ्राय बिदि होननानै बिदि बुंबाय नालाय आंहा दसे थाबाय। ओमफ्राय उनावहाय गिलिर सानाय बिदि मोनलांसिनबाय थाबाय आरो। होद जानाय नंला, जोंथ' साइकेलजोंसो फैदों, ओमफ्राय थाबनो थांफिननांसिगोन बिदि सानबाय। ओमफ्राय साननानै जोंना न' खाथिनि बाजै आसा दङ, बेबो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय बेजों लोगोसे ज' फैनोसै। मोनासि जायो होनब्ला बिराद खर'आ जाहांबाय, बोरैबा मोनबाय। खर'आ ओरै गिलिर, ओरै हायदो मोनलांबाय आरोखि। खर'खौ थाल हाया मोनहांबाय। हाया मोनबाय नालाय। ओमफ्राय आइयाबो दखानावसो थांदोंमोन, जोंना गैयामोन। ओमफ्राय दसे उनावहायनो आइयाबो सफैबाय आरो। जों जिरायबाय थाबाय, खर'खौ बोरैबा मोनबाय, जेबो मावनो हायासै। बेखायनो जिरायबाय थादोंमोन जोङो, आब'बो आंबो। ओमफ्राय जिरायबाय थानायाव आइया फैबाय। आइया फैनानै माबायदि मोनखो होननानै सोंफैबाय। खर'आनो जाला आयै होनबाय। खर'आनो जाला आयै होनबाय नालाय आइयाथ'। ओंखायनो आइयाबो गिबाय आरो, मारै जाबावनांगौ दाना, मारै जाबावनांगौ। ओमफ्राय बुंबाय, जेबो नङा लोमजाखायोनो बिदि होनबाय। ओमफ्राय बिदिनो थाबाय। थानानै ओमफ्राय बे समाव बारा गोजाङाखै, लोमजानाया बारा मोनाखै आरो, खर'ल' गिलिर खर' सादों। ओमफ्राय उनावहाय जेब्ला माबायो, ओंखाम ओंख्रिफोरखौथ' जों संनो हाखायासै जाहैबाय, ओरैनो थाबाय। मैगं थाइगं जेबो सायनो हाखायासै जोङो। ओमफ्राय ओरैनो थाबाय। खर'खौ थाल मोनो नालाय, बिसिनायाव जोङो ओरैनो उन्दुग्लांनानै थाबाय आरो। ओमफ्राय उनावहाय आइया ओंखाम ओंख्रि गासिखौबो संजोब्बाय। 7:30सोआव मोनबाय आरो। मोननानै जोंखौ, दा लोमजानाया बारा जाबा नोंसोर जानो हायाबा बिदि होननानै, जोंथ' लोमजाबा ओंखामनि महरखौनो नायनो बाखायो नालाय, ओंखाम जाखाया। ओंखायनो आइया थाबनो लोमजानायनि सिगांनो थाब जाखादो बिदि होननानै जोंखौ ओंखाम जानो थिनबाय। जाबायबो। जानानै उनावहाय जाखांनानै दसे थानानै मा जाखो, गावनि जाखांनाय थोरसिखौनो दोनहैनो हाला बिदि अबस्था जादों आरोखि। ओरैनोबाबोथ' जोंना देहाया दुरबलखाना, दस्रा लोमजानाय, ओरैनो नर्मेल लोमजानायावबो बेबायदिनो एसे बोरैबा जाखायो। आरो बे कर'नानिया एसे बांसिन जायो आरो, दुरबल मानसिफोरा लोमजायो। ओमफ्राय जायफोरा स्ट्रं बिसोरखौ लोमजाया। बाबायाबो जेबो लोमजायाखै। बाबाया जोंनि सिगांनो लादोंमोन, ओमफ्राय बियो जेबो लोमजायाखै। ओमफ्राय जोंहा देहाया एसे उइकमोन नालाय, बेखायनो थाब लायाखैमोन। ओमफ्राय उनावहाय दा दुलिगावआवबो फैबाय, लाहैखादो होनबाय ना। ओमफ्राय जोंबो लाखानांगौखा,
आरो लाहैनोसै बिदि होननानै दुलिगाव खाथियावनो फैनायाव लाहैदोंमोन। ओमफ्राय आं मा रायलायदोंमोन, लोमजानायखौसो खिथादोंमोन ना आं लोमजानायखौ। ओमफ्राय लोमजाबाय बिदिनो ओंखाम थोरसिखौथ' दोनहैनो हायासै, लोमजाबाय। ओमफ्राय आइया दोनहैजोब्बाय। ओमफ्राय जोंखौ उन्दुदो उन्दुदो बिदि होनबाय। ओमफ्राय सानैजों ज' उन्दु, आंनि खाथियाव उन्दु बिदि होनबाय आरो आइया। ओमफ्राय आङो ओहो जेबो जानाय नङादां, आं बारा जेबो मोनाखै आयै, खर'ल' बोरैबा मोनदों, ओमफ्राय एसे गोजांनो लोमजानो हाया हाया बिदिल'सो मोनदों, दा उन्दुबानो जेबो मोननाय नङा बियो बिदि होनबाय आङो आइखौ। आं हारसिंनो उन्दुगोन बिदि होनबाय आं। ओमफ्राय आंहा हारसिं उन्दुबाय, आब'आ आइनि खाथियाव उन्दुहैबाय आरो। ओमफ्राय आंथ' हारसिंनो उन्दुबाय। उन्दुनाय फार्स्ट समाव उन्दुलांबायबो, एसे दसे थानानैनो उन्दुलांबायबो आरो, जेबो मिन्थिखायासै। बिराद उन्दुबाय। 12 बाजिसोआव सिरि मोनबाय। ओरैबायदि खर' साबाय, बे खर'आ ओरै गन्थंजों ओरै मेगन ओरै जयेन ओरै रोदा दंना ओरैहाय, बियो बिराद सायो, बोगथों बेयाव बोरैबा सायो। जा साबाय। ओमफ्राय होनबा आं गोसोखांबाय, आं मानो आइजों उन्दुहैयाखै, दहायनो आइया होनखादोंमोन बिदि सानबाय आङो। जि बोरैबा मोनबाय आं दाना हारसिङै मा खालामबावनो, आं खर'बो थिखोनो हाला ना आइदो होनहरनोबो आं हाला। ओमफ्राय बिदिनो आयै खर' साजोब्बाय होनबाय थाबाय आं हारसिंनो बिसिनायाव। मा खालामबावनांगौ बिदि होनबाय थाबाय आरो। ओमफ्राय मा खालामबावनांगौ होननानै हारसिंनो बिदि गाबखेनेबाय थाबाय। आं दस्रा दिनाव लोमजानायाव माब्लाबाबो बिदि मोनफेरामोन नालाय, बेखायनो आं हारसिं उन्दुदोंमोन आरो। दिनैबो उन्दुनो हाखागोन, उन्दुबानो उन्दुलांखासिगोन बिदि सानदोंमोन आङो। ओमफ्राय उनाव उन्दुबाय, हर गेजेराव बिदिसो जाबाय आरो। बिराद गोजांदोंबो आं। ओमफ्राय बे सिरि मोननायाव हरनि 12थायाव बिराद गोजांदों आङो। जि गोजांबाय। आंथ' अलरेडि कम्बलखौथ' दैलि सोरांसिबा जोमबाय थाखायो जाहैबाय। ओमफ्राय लोमजायाबाबो जोमबाय थाखायो आङो। ओमफ्राय ओइदिन फार्स्ट उन्दुजेननायनिफ्रायनो जोमखादों आरो एसे गोजांनायावनो। ओमफ्राय उनाव जेब्ला 12था जायो होमब्ला आं बिराद गोजांनानै आरो आंना रुमाव लेबबो दोननाय दंखायोमोन, बे लेबखौबो आङो लादेरबावबाबो गोजांगायासै। मा जाबावगोन सानबाय आं, जि गिबाय आङो। आब'आबा माबायदि जाखो बिदिबो सानलाय लायो। ओमफ्राय आब'आथ' दस्रा रुमाव उन्दुदोंना। ओमफ्राय उनावहाय बिदिनो गाबखेनेबाय थाबाय। उन्दुनो सुखुयैनि बाहेरायाव ओंखारदोंमोन बियो। ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनायाव आं बिदि दावराव जाबाय थानायखौ खोनाबायना, खोनानानै ओमफ्राय आइनो खिथाबाय। आइ फैबाय आरो, खर'खौ नानानै होबाय आरो मिन्टु प्लासजों। ओमफ्राय एसे मोजां मोनदों उनावहाय। बिराद सायो खर'आ, खिन्थु लोमजानाया दस्रा लोमजानायाव माबायदि खर' सायो बेनिख्रुइ बांसिन खर' सायो बे भेक्सिनखौ लाबा। ओमफ्राय मोदोमफोरा ओरैहाय रोदा ओरैहाय खारनो, बिदि जरा बिदिफोरा आंना साजोबदों। ओमफ्राय बे थुनाय जायगाया, बेखौ आखाइखौ ओरैखौनो थिखोनो हायामोन आरोखि। उनावहाय लासै एसे दा गोजौ थिखोनो हाबाय। ओमफ्राय दा एसे साबावो बेयाव होननानै बुनानै दङ होनदोंमोन। बुयो बे थुनाय जायगाया। ओमफ्राय बेबायदिनो आरो। ओमफ्राय मा खिथाबावनो, लोमजादों बिदिनो गोजांदों, खर' सादों आरो आंना। ओमफ्राय जोङो 1 जुलाइनिफ्राय माबासिम 3सिमा फुरा लोमजाबाय आरो। लोमजानानै मैया 4मोन ना, मैयाहाय एसे फुङाव दसे थानानै, ओमफ्राय सानसुआव एसे मोजां मोनदों आरो, एसे स्रांसिन मोनबायना। ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो। स्पिकारबो गैया आंना लोगोफोर, दा अखा फिसा हागासिनो दङ, होनबाबो भिडिअखौ बानायबाय। खोनादा माबायदि जाखो नोंथांमोना कमेन्ट खालायनानै आंनो खिथाहरबानो जाबाय। आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो जायफोरा भेक्सिनखौ लायाखै थाबैनो लागोन। लोमजानाया बयबो लोमजाखायो, जायफोरा एसे देहाफोरा दुरबल बिथांमोनहा बांसिन लोमजायो आरो, जेरै जों लोमजादों। ओमफ्राय बाबामोन बायदि एसे थागद मानसिया लोमजाया। बिब्दि नङा जे जौ लोंग्राफोरा लोमजाया, बेबायदि नङा।
बिब्दि होननानै जौ लोंग्राफोरा लोमजाया बेबायदि होननानै नोंथांमोनहा जेन'बा बे भेक्सिनखौ थुनायनि सिगांबो लोंबाय, ओमफ्राय भेक्सिनखौ थुजाबाय, ओमफ्राय भेक्सिनखौ थुखांनानैबो आरो लोंबावबाय, बेबायदि खालामनो नाङा। बेबायदि खालामबा नोंनि देहायासो खथि जागोन। जायफोरा लोमजानांगौ बिथांमोना लोमजाखागोन। बाबायाबो कर'ना भेक्सिनखौ लादों, ओमफ्राय लानानै जौ थौ जेबो लोङाखै, अब्लाबो बिथाङा लोमजायाखै। बिब्दि नङा जे जौ लोंब्ला लोमजाया, बेबायदि नङा। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनाबो भेक्सिन लानानै बा लानायनि सिगां जौ लोङा नोंथांमोनाबो। आरो जेरै टिटि थुयो बेबायदि टिटि थुनायाव जेरै लोमजायो बेबायदिनो लोमजायो आरो। गथ'फोराबो सोरबा लोमजायो सोरबा लोमजाया बेबायदि थायोना, बेबायदिनो बे कर'ना भेक्सिनाबो सोरनावबा लोमजायो सोरनावबा लोमजाया बिदिनो आरो। ओमफ्राय बारा इसिबां मानि गिथावना नङा। आसा खालामबाय नोंथांमोनाबो कर'ना भेक्सिनखौ थाबैनो लागोन। आरो बयबो कर'ना भेक्सिन लाखांबासो जानो हानाय लकडाउनाबो खुलिसिगोन। बेखायनो थाब थाब लाजोबलायबानो जाबाय। होनबा आं माबायदि मोननाय कर'ना भेक्सिन लानानै बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय। मोना नायनानै कमेन्टआव खिथाहरदो। होनब्ला आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। टेक केयार, बाय।